बेवहाय साबैसे हिनजावफोर दं गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होयि? नैबे हाबाफारिखौ बेखेवनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों। दिनै फैयै फैयै बे हाबाफारिया 15थि जाहैबाय। जानो हागौ बे 15थि बा सिगांफ्राव जिखिनि हाबाफारि 15 बोसोरनि सिगां जिखिनि हाबाफारि जालांबाय बेवहाय गोबां आलासि फैबाय। गोबां आलासिफोरानो नोंथांमोननि गोसोखौ गोजोन होनो हानाय, नोंथांमोननि साननाय हनाय, नोंथांमोननि सोलोंथाइ बायदिखौ सोलायनो हानाय गोबां गेदेमाफोरा बेवहाय फैनानै बिबुंथि होलांबाय। दिनै नैबे मोनाबिलियाव जाय बिथांमोना आंखौ दिनै बेवहाय हांख्रायनानै लाबोदों, बिथांमोना आंखौ मा साननानै लाबोदों आं बुजिनो मोनाखै। मानो होनबा आं एमएलएबो नङा, एमपिबो नङा, मिनिस्टारबो नङा, एमसिएलएबो नङा। एमसिएलए जानोबा, मिनिस्टार जानोबा, एमएलए जानोबा बिथांमोननि नैबे खुंफुं आफादनो 15 लाख होलांबाय होनना बुंनो हागौ। फाग्ला फैसा गैया, मास्टार जालायबाय नामा? दाथ' आंनाव फैसा गैयालै माखौ लांनो। लास्टआव होलांगोन जेगाव जि दं बेखौनो होलांगोन। दा खोन्थाया जाहैबाय बेवहाय जिखिनि दिनै नैबे हाबाफारिखौ नायनो फैदों बेवहाय मथा मथि 90% हिनजावफोर गोजा, हौवाफोरानो गैया। ओरैबो हिनजावफोर ओरैबो हिनजावफोर, गासिबो हिनजावफोर। दा हिनजावफोर ज्राव ज्राव जानायनि जाहोनबो थानो हागौ। मानो होनबा आथिखालाव गेस सिलिन्डारबाबो हिनजावफोरनोसो होयो, रेशन कार्डबाबो हिनजावफोरनोसो होयो, अरुणोदयबाबो हिनजावफोरनोसो होयो, स्कुटि होनांगौबाबो हिनजावफोरनोसो होयो। गासिबो हिनजावफोरनो होयो नालाय बांसिन दानिया ज्राव ज्राव हिनजावफोर फैग्रा जाबाय। हौवाफोरा था न'आव ओंखाम संग्रा खामानि गैला हौवाफोरा न'आवनो थाबाय था। दा बेखायनो खायसे खायसे हिनजावफोराबो मालाय न'निफ्राय बारबोनानै बै मा होनैखौ आधार कार्ड, पान कार्ड ओरैजाय बे आपडेट खालामनो फैबाय थायोना। आपडेट खालामनो फैबाय थानायावनो समायना समायना थाखा गोनां हौवाफोर लोगो मोनना खखाबाव दारि गोनां साफा साफा बेयावनो गोबां फाग्ला र' 10 खिथाब र' फैसा गोनां गोबां हौवाफोर लोगो मोनो। बेयावनो गोबां हिनजावफोरखौनो खारफालांनाय माबालांनाय ओरैजाय खोनाबाय थायो। दा बेयावसो बेसेबां साबैसे दं नोंसोरनि बे जायगायाव दंना नोंसिनि जायगायाव? जोंनि जायगायावथ' खम दर, नोंथांमोननि जायगायावसो दंना गैया? सोलिगासिनो मोजांबो जादों। एसे हिनजावफोरा खायदाबो रोंदों, न'आव थासोमबाय थाबा खायदा रोङा, मोजां जादों। दा जियानो जा बेवहाय साबैसे हिनजावफोर दं गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला सुनानै होयि? आखाइ थिखांनाय साबैसे दं? जाय हिनजावफ्रा गावनि हौवानि लंपेन्ट गस्ला गाननाय जोमनायखौ सुना होआ बिसोरनो गोदान गोदान लुबैबाय थायो। नोंनिया खारनांगौ मालाबा नोंहा लाब जागोनलाय लाब दं नोंहा। जायफोरनिया सुनानै होआ बिनि गोसोआनो माबा गोदान लुबैबाय थायो जाहैबाय। दा नोंथांमोननि गेजेरावसो दंना गैया? गैया, रावबो गैया। थानोबो नाङा। जायजों हाबा जाबाय बिदिनो एकदम हान्थु खरायजासे था, जान्जि गंलायजासे था। संसारा
जेसेबाबो बेखौ थाखानायखौ गारना थांबाबो बिदिनो जाहैखागोन आलाय सिलाय जागोन दा जियानो जाबाय नोंथांमोन आंनि बुंनांगौआ बेफोर नङा दिनैनि हारिमु मोजांखौ बेखेवनाय दा जोंनि हारिमु बिथिङाव दिनै जानो हागौ दहायनि गेवलां मेलाव गोबां बाथ्रा बुंलांबाय सोलोंथाइनि फारसे हारिमुनि फारसे बैसागोआ माबोरै जाखो बिनि फारसे गोबां मोजां मोजां बाथ्रा बुंलांबाय जानो हागौ दा जेसेबां ग्रोम ग्रोम दहाय बिनिख्रुइ बांसिन ग्रोम ग्रोममोन खोमा नायग्राफ्रा ना खममोन दासो दानि मानसिफ्रा मालाय रोंखा रोखा जाजोब्बाय नालाय बारा गियाननि बाथ्रा खोनासंनो लुबैला रोंजोब्बाय बयबो रोंबाय गोरों जाबाय मोजां बाथ्रा रोंनांगौ गोरों जानांगौ दा जियानो जाबाय नोंथांमोन आंबो गोबां जायगायाव मेथाइ खननानै सेन्देलनि प्राइज मोननाय मानसि बे रुपुयावसो मा प्राइज मोनलाङो दा बेखायनो आंबो मेथाइ दोंनोसै खननोसै बेवहाय दायो आलासि फैगोन जाहा निकिता बर' आरो बिनि बिब' आसा बिथांमोना नोंथांमोनखौ रंजाहोगोन दा बिथांमोना निकिताजों आसाजों बिनिफ्राय बेसेबां फैसा खननानै लांगोन दा 1.5 लाख लांगोन 1.5 लाख आं बेसेबां लांगोन दा आं 2 लाख लांगोन दा नोंथांमोना बिदि फांसन खुंबाय थानोसै मालायनो ज्राव ज्राव हरथानसै बेखायनो नैबे रुपुनिफ्रायबो पुर्णिमा मोनना पुर्णिमा बायदि सासे सोरजिनांगोन गुबुननिफ्राय फैसा लाबोनो हानाय नोंथांमोननि जायगायावबो आर्टिस्ट सोरजिनो हानांगोन सुलेखा बायदेवआ मोनसे जायगायाव मेथाइ खननो फैबा बेसेबां लाङो मटामटि 1.5 लाख 1 लाख ओरैजाय लाङो दाना 1.5 लाख 2 लाख फैसायाबो खम फैसा नामा बेखायनो दिनै नोंथांमोननि बेवहाय मिउजिक स्कुल दंना गैयाथाय मिउजिक स्कुल दंना बेखायनो नोंथांमोना मिउजिक स्कुलाव गावनि गथ'फोरखौबो हरनांगोन दिनै गभर्नमेन्टआ मा खालामदों मोनफ्रोमबो स्कुलावनो खेलानि थाखाय खेल महरन होदों मोसानाय मुसुरनि थाखाय संस्कृत महरन होदों बेनि होनायनि जाहोनानो जाहैबाय जोंनो गंफ्रोमबो स्कुलावनो सासे सिफुं दामनायनि मास्टार मेथाइ खननायनि मास्टार मोसानायनि मास्टार बेफोरबायदि मास्टार नांसिगौ आनिफ्राय खेलानि थाखाय फिटनेस मास्टार गंफ्रोमबो स्कुलावनो अब्ला जोङो मावा दाङा मिउजिकनि जेबो सोमोन्दो गैया जेबो रोङालासिनो मास्टार मोनगोन नामा मोननाय नङा होनबा बेखायनो बेयाव थानाय बिमा बिफाखौ आं खावलायगोन नोंथांमोना मिउजिक स्कुलाव फरायनो मिउजिक स्कुलाव फरायनानै हायोबा मेट्रिकआव जेरै इलेक्टिभ दङ साइन्स कम्पिउटार हिस्ट्रि जिअग्राफि बेफोरबायदिनो मोसानायनिबो दामनाय देनायनिबो इलेक्टिभ थायो बै इलेक्टिभफोरखौ साबजेक्टफोरखौ लाहो इलेक्टिभ साबजेक्टखौ लानानै मोसानाय मुसुरनायनि थाखाय सावगारि आखिनायनि थाखाय क'क्राझाराव जोंहा फाइन आर्ट्स दङ बेवहाय फरायहोदो बेयाव ग्रेजुवेटसिम दङ ग्रेजुवेटखौ लानानै कलकातायाव मास्टार डिग्री लानानै मेथाइ खननायनि प्रफेसर जादो मेथाइ खननायनि मास्टार जादो दा जों बेफोरखौबो सिखायनांसिगोन दा खालि बेफोरबायदि फांसन खुंदों मोसादों रंजादों जौ लोंदों बेफोरबायदि खालामबाय थाबा जोंहा जानाय नङा जोंनो सासे मोसानायनि मास्टार नांगोन सासे मेथाइ खननायनि मास्टार नांगोन अब्लासो जोंनो नैफोरबायदि फांसन खुंनायनि फैसा गारनायनि मावथिफोरनि जि खस्थ' खालामनाय बे खस्थ' खालामनायनि थांखिया जाफुंगोन बेखायनो आं खावलायगोन 15 बोसोरा दिनै खुंबोबाय 15 बोसोर खुंनानै आरो खुंबायानो थागोन बे खुंबाय थानायजोंल' जानाय नङा जों सासे मानसि सोरजिनो हानांगोन अब्लासो बिथांमोननि साननाय बिथांमोननि मावनाया जाफुंगोन गोसोआव थागोन ना होनबा बेखायनो आसा खालामगोन नैबे जायगायाव सुलेखा बायदि मोनथों बिग्राय बायदि मोननो हाथों गौतम बायदि मोननो हाथों बेखौनो आसा खालामनानै आं दिनै दोंसे मेथाइ खननानै नोंथांनिफ्राय बिदाय लागोन